First time live we were doing breakfast sabe ang. Oh my god, what a sexy look. Participate kalamgak. Disturb lagde ada? Good. Hello guys, good morning. Jenini goदान episode-आवहाय नोंथांमोनखौ बरायफिननाय खालायबाय। So लोगोफोर, good morning. नोंसोरो भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नाय। दिनैनि ब्लगा फुरा धामाकेदार जागोन। फुरा मजा जागोन आरोना नोंसोर नायबाय थाबानो जाबाय गासिबो। सिखारग्रोनि आं मोखां सुना लानि, ओमफ्राय टेनसनफोरखौ सिफायनोसै, ओमफ्राय लगेजफोरखौ बाइकआव खाजोबनोसै, ओमफ्राय ओंखारसै आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय आरोना, स्किप खालामनाङा। ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। My sweet home. Wow. It's time to breakfast, guys. Because जानोसै बिरफुनसै आरोना इभेन्ट फारसे। Now it's time to leave. बे जायगानिफ्राय ओंखारलांसिगोन डाइरेक्ट इभेन्टआवहाय थांसिगोन आरोना एबार शिबसागरावहाय। So finally guys, जेरावहाय जागोन जों बेयाव सफैबाय आरो ना। दैखौ बारनांगौ नै। Habis itu sih minta bayar di mana ya? Coba ini sih. Halo. Welcome brothers. Welcome. Finally guys. Ivenaवहाय जों सफैबाय 2023 Northeast Riders Meet all Northeastनिफ्राय फैजोबगोन आरोना लोगोफोर। Finally guys, I'm here guys, finally. Nagaland? No, Bonasur. Asam. কি নাম আছিল? Bonasur. Itu text. Bonasur. Yeah. 8. Yes. Bonasur. उसमें टेक दो ना? मैं bisa ketik. Oh, निकाल दो ना. Budi. Full left. Thank you. Love. Sumai. सानैजों थिखोनोसै बेयाव रेजिस्ट्रेसन खालामनांगौ आरोना, होमबासो हाबनो मोनगोन आरोना। स' जोंना रेजिस्ट्रेसना जाबाय। जोंनि प्रपर्टी गाइस। फाइनाली Welcome back. वेलकम बैक। Thank you. Welcome bro. Let's go here. One shot please.
Welcome, boys. जाय जेरै गोसो बे सिङावहाय ट्रेन बानायनानै थानो हाबाय आरोना जायगा मोजां नायनानै थांसै आरोना जों बेयावनो अबावबा स' गाइस फाइनालि जों नैबे जायगायावहाय चेन्ज खालामबाय बेयावनो थासिगोन आरोना जों ट्रेन बानायसिगोन Unboxing खालामसै ने Unboxing Babaji. Unboxing kita. Bini Video video Kekan naik मिथिबाय नंगौ Bini birthday Ayah. Wah. Kekan जाबाय दा ओमफ्राय सानसुंनो unboxing खालामसै जोङो North East Riders Mini Goodie Bag. Actually जोंनिफ्राय 10 जनमोन registration खालामनाय ओमफ्राय दा 7 जन सफैबाय माखासे फैनो हायासै एग्जाम गोनांनि थाखाय जेबो नङा जिखुनु मोजाङै सफैबाय जोङो ओमफ्राय दा गुडि बेगआ बेनो जों आनबक्सिं खालामनो नागिरदों बनसु ब्रादार्स मोसानाय क्लाबा जय असुर जय I hope बिनिफ्राय हिरा ओंखारो जय बर' हारि एक्साइटेड नङाबा माथो मोजां नुदों एसे जय क्वालिटिखौ मोजां मोनदों हमारा देश का सुरक्षा गुरु मोजां गस्ला साइज खालामनाय गस्लानि साइजआ गस्लाया आलादासोखा एक्सेल आंनिखा एक्सेल बाव सेलफोरना एक्सेल नैबे बेखौबो आनबक्सिं खालामनानै देखायसै मोजां मोनाखैलै गस्लाया माबायदि बेखौ मोजां मोनाखै बोरैबा रङा खारखाव खालि मोदायसो दङ नै खालि मोजां जायो फाग्ला माबा बिसिनि मिसिंफोरनि माबा आच्छा नै गासिबो मिसिंफोरनि माने माबासो बे दावा जथाय हिर'इ ना माबानि सिम्बला माबासो बे दावा बे सिङाव मा दं नायनि बिसोर फुजिग्रा आरो प्लागसो दं आं मोजां मोनाखै दा फिसा नै आंना बिदिसो मोनदों सोरजों मा मोनदों गेटआवहाय मेन गेटआथ' नैबेनो राइडिं गियार्सफोर फानदों दाबो फैगासिनो फैदों माखासे सफैजोबबावाखै आरोना हाबनायानो जेबा दासिमबो फैगासिनो फैदों मेन प्रग्राम जागोनाहाय नैबेनो जागोन आरोना गस्ला थस्ला नांगौबा लानो हागोन आरोना अरेन्ज केन्डिनि टेटु थुजानोबा टेटु मा जादों एसे चिकेन दाउ दाउलाय मानि डिस बे मिसिंनि डिस दाउलाय गोथाव जानाय नायना आं मिसिंनि डिसखौ बेनिखौ हानो सोरबा दाथ' ट्रेना बैनो बे सिदा नुनायानो बेयाव साबसे मानसिफोरजों गासिबो माने राइडार्स गोजाजोबो आरो ओरै खामानि सोलिगासिनो ने मोजाङै हादाब दा सिखारनानै गदाया ब्लग बानायदों मोनजानोसै इसमें खाने का मजा ही कुछ और है सिरा एसे ओंखाम एसे ओमफ्राय गुर What a breakfast guys First time लाइफआव बेबायदि ब्रेकफास्ट जाबाय आं आंनि बुस्थु नङालै जानाय नाया जा माबायदि दैयाव बेरायफैदों दैयावनो नायनो हागोन माने जोंनि बे प्रग्राम जानायनि सेरावनो
dong arena bedi ya mani जों दसे बेरायफैदों आरोना नायनोबा नै फट' सेसन सोलिगासिनो मोननैसो फट' खेबनानै थांसै बेनिफ्राय बरिया नाइस भिउ बेसिमखा नै एक्सट्रीम गुवार आरोना एकदम It's time to launch. Umai isi chicken dry fry, chutney, papur, chum rice. So guys man, जानाय नायसै गोथाव नंगौना नङा बेखौल' खोन्थादो दे मोखांखौ लाखायाखै नोंसिनिखौ हिर' गोजाना बिसोर दे ओमफ्राय गोथाव नंगौना नङा बेखौल' खोन्थादो दे गोथाव दा जानायनि मा बुस्थु बे थास' बिसं जाजायो गोथावानो गासिमोन जाखांनानै डाइरेक्ट लोगो मोनगोन ना निउ लन्च 450 हिमालयान मोजां दा Oh my god, what a sexy look. Sexy আছে ন? Oh, itu shooting ko din, no? Hello bro. Dari खेला जागासिनो wow nice shot थोड़ा बरिया मोनबायना खेला जागासिनो आरोना बेवहाय So requesting all riders to clear the premises so that we can begin with our cultural program. 1, 2, 3 Brother, नोंसिनि बै ग्रुपखौहाय गासिखौबो ज' लेंनो हागोन नामा मोनसे मोनसे ग्रुप फट' लानो मोनसे ग्रुप फट' लानो ना ग्रुप फट' फैदो अननानै ग्रुप फट' मोनसे खाम गासिबो या
মজা লাগিছে না মজা So before the come on your horses, come on your horses, focus tonight, 다른 말인데. 자, 그래서 맞추셨네. 이거 주자가 쉽네. 이거 주자는 Alright, one last song, okay? Alright, let's do this one again. Again for all you riders, this one's called Mean Machine. Coming straight from the engines, guys. Second word, you to a UFC. Hurry up the track, right off the highway. Like another rush of the song ain't free. Nowhere to run, nowhere to hide. We can drive, but never dance my right. Oh yeah, oh yeah, oh yeah. How long I do, me by me, my shame. Thank you, that is it, good night. Dia. Nâng hai lại ơi, brother. Nâng hai này cứ sẵn luônvidang. Nâng hai này cứ sẵn luôn vidang. Chăm dal, chăm. Yeah. Nanga. Thank you. Yeah. Yep. Chăm lavra. Hey, Chicken. Chicken. Chăm. Thank you. 마베 소바이. 어. 사이라고. 야. Jangan jebak. Ada. Dasib. Komsum sana kayak mesti ada. Bila
Dia lain dah sih. Dengar tak? Mensuai. Siapa pun tadi dulu. Gila. Nah, kundra. Mina gundra sini. Doi. Mina mesti cara main. Nah. Gundra sih ada, gundra sih. Time to breakfast, guys. Dark dress asikin dia ini. Participate kalau mah ada? Participate kalau mah? Kalau enggak? Besok lagi ada? Buria kalau mah ya dom spray itu. Participate kalau mah ada kilo. Kalau aku naik kena. Nice. May I just take a smoke to Buria, brother, Buria. for the games ahead and also for the open mic session. Ada pilau. Depannya. Buria, ada pilau, Buria. Ada. Beku lah apa ya? Wait. Nah, beku masih lade. Oh, beku lade. Noticed. Notice habis juga nih dong nih. Bebek shop. Oh, memang jangan sedang. Ni bisa bangsin cacing na. Oh. Ni pulang sama. Oh, ni beku ni. Ada masih. How much this one? 100. 100. This 200. 200. Ari in two types. तो दाढ़ियाँ मंदिर से दो This one. Thank you so much. Welcome, bro. Nice to meet you. But this is like a thug moment for every one of us here. So let's not waste our time and let's get away with the suspense. So we have a very auspicious ceremony here. Black Hurricanes is handing over a few lanterns, sky lanterns, to all our riders here, so that this is a symbolic moment for all of us to let go of all our negativity and then let the positive. To request all the riders to get hold of a sky lantern and lit it and let go of all the negativity, please. So. A house of cards is bound to fall. All it takes is take on images, seconds done. You're crying. Can you take it? Hello guys. Packing almost done. Luggage tak kang siguro. Mani oंखारसै जों. It's time to leave. Ini sana जोबथा सान जाबाय माने रेननि थाखाय. So good morning guys. Last day आरोना. माने बोथोरा बिराद खुवा-खुगासिनो खिमु जोङो माने अलमोस्ट जोंनि लागेजफोरखौहाय जों ट्रेकिं खालामजोबखाबाय. जों माने गावबागाव बाइकआवल' खानांसिगौ. ओमफ्राय टेन्ट सिफायनांगौ. बेल'सै आरो खामानिया. भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरोना. अननानै नोंसिनि सापर्ट नांगौ. नोंसिनि सापर्ट गैयाबाथ' जों जेबो खालामनो हाया. थ' नोंसोर सापर्ट खालामबानो जाबाय आरोना. ओमफ्राय आं नोंसोरखौहाय लास्ट मोनायावहाय ब्लगार फंनैसोबाबो बिबुंथि लाखिगोन. स' जोंनि शिफजों लोगो हमदो. Meet our chief. Hello chief. Hello, good morning. जों unpacking खालामगासिनो. ओमफ्राय ओंखारलांसै. आधा घन्टानि उनावनो ओंखारलांसै. ओमफ्राय दा we are flying from क'क्राझार to क'क्राझार. बिदिनो 12 घन्टानि बारा जागोन आरो 12 घन्टा एक्जेक्टलि देखायदों गुगोल मेपआव.
नायनोसै 12 घन्टा कन्टिनिउ राइड खालामनो हागोन हाया मानो होनबा लामायाबो बिराद अफ रडिं स' लेट्स ट्राइ थेंक इउ चिफ नोंसिनि अननायाव जय बुरासुरनि जय जय बर' हारिनि जय जय बुरासुरनि So Lwgwpwr after lunch ओंखारबाय आरोना जोङो ओंखारफिनबाय दा थांफिननो नागिरबाय जोङो after lunch बयबो रेडि जाजोब्बाय Hello guys, I'm coming home. Hello. Give me a high five. Yeah. Good morning guys. दायो जोङो गुवाहाटियाव दङ गुवाहाटिनिफ्राय ओंखारसिगोन मैया मोनायाव जोङो गुवाहाटियावनो थालांदों जों थांगोन दिनै बिदिबा लोगोफोर फाइनालि जों मोनफैयानो माने बरपेटा मोनो 2 किल'मिटारसो नांबावगौ अलमस्ट मोनखाबायानो आरोना थ' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरोना गासिबो नोंसिनि फुल सापर्ट नांगौ नङाबाथ' जेबो खालामनो हाया स' लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो एन्ड खालामसै थेंक्स फर वाचिं see you again जय बर' हारिनि